साराय फुदुंदों आङो नै माबानो नारेंखल एवनो नारेंखल बेखौ एवनोसै हेपि मागो दमासि लोगोफोर आंहा दासो मिहि मिहि जादोंना जायाखै बाय लोगोफोर नारेंखल एवदों ओरैजाय देगासिनो दं बेयाव देखायोना नै ओरैजाय देगासिनो जा बुरजा सोमदों सालिगासिनो खावसे दोनबाय आङो बेखौ माबायाव होनो आरो एन्थाब ना माबायाव होनो होनदों बिमाया ओमफ्राय बेखौ सिथमसै आरो बेखौहाय बेयाव दा सिनि होआखै आं होनसै एबार बेहाय सिनि होबाय आं लोगोफोर बेहाय सिनि होबाय जायोगासिनो नै सिनि होबाय आरोना सिनि लाबाय थानाय जायासै नै लोगोफोर आंनि नारेंखल लाड्डुआ सिथमनायखौ होबाय थायाखिसै जास्ट नैबे लास्टाव फिसा बानायबाय आरोना यम यम थाब प्रदर्शित करे लोगोफोर बान्दा कफि भाजा एवबाय नै गाव गोजा आरोना आलु होआखिसै बेहाय बान्दा कफि एवबाय ओमफ्राय नैबे ना बाथा ना मा होनो बेखौ बाथोन देनोसै ओमफ्राय नैबे आलुखौ देनोसै आलु भाजि नैबेयो बिराद दै ओंखारसोगारदों मोनाबायबो नै बेखौ एवनोसै बाथोन देनोसै मासेल'सै आरो दाख्लै जानायनि आगोलनिफ्राय आलु भाजायाबो नै एवगासिनो ना बाथोन देखांबाय दा ओंखाम जानोसै स' लोगोफोर आंना भिडिअआ दिनैनिया एसेनोसै स' बाय बाय लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामना हो स' बाय बाय लोगोफोर